हेलो लोगोफोर गुड इभिनिं गासिखौबो आं दिनैहाय आंनि गोदान भिडिअआवहाय बरायलायबाय दिनै आङो नोंथांमोननो मोनसे जायगायाव फैनानै भिडिअ मोनसे लाबोलायबाय नै जोङोहाय नुदों दा आंखौ सोरबा होनदों माने भिडिअ खालामनाङा होननानै थेवब्लाबो आङो आंनि पार्सनेलि आरोना आंखौ आं खालामबाय नै आं दायो दंफैयो 3 नं मानिकपुर गामियाव जोंहा नैबे दिपेननि न'आव आरो बेयाव जोङो मानि थाखाय ज' दं होनना बुंबाना लास्टआव आङो माने दिन्थिलांसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय दायो हरनि जाहैबाय टाइमा खैथा जाखोथाय आं बिदिनो नै 8टा जाबाय 8:24 ओमफ्राय माने जोङो 8:24 निफ्राय बेसे गोबावसिम थागोन आरो बेसे गोबाव जोङो मा रायलायगोन बेखौहाय जोङो दायो खिन्थिनोसै नै सोरबा माने बहि कलम लानानै रेडि ओमफ्राय नै बे जाहैबाय न' मालिकआ दासो जिगान दख'ना मा होनो जिलायनो दख'ना लायनो मा दासो माने जेकेट गानदों गोजांसो गारदों ओरैजाय दं नै जोंहा बे जाहैबाय हन्डा सुटरनि दखान ओमफ्राय बैयो जाहैबाय मा नाम लायलाय नामा दिगुलि बुन्थि नैबे जाबाय दिगुलि बुन्थि बिनि जाहैबाय हिन्जाव नैबे जाहैबाय जगत बे जाहैबाय भरि ठाकुर ओमफ्राय बे टेबोल सासेयावनो टेबोलावनो जिरायबाय नैसि न'आव आरो बे टेबोल जे बहियाव नै बायदिसिना लिरदों आरोना बेखौ आं दायो नोंथांमोनखि मोजांनो नोंथांमोना थांफाबाय थादो जोङो माने बेसे गोबाव जागोन बेखौथ' जोंथ' बुंनो हाया दायो हयथ'बा माने हरनि 2टा 3टाबो जानो हागौ ना दायो नै गासिबनिबो आखाइ लेखा आरो बहि माने दाख्लैबो आं मोनसे भिडिअ मोनसे लाना फैखांखाबायमोन ना जों माने बेफोरबायदि माने जोङो दखानिफ्रा सम माने एसे बिदिनो जिरायनानै जाग्लांनाय लोंलांनाय खालामो आरो दिनैबो माने एसे हरनि जानो हागौ 2टा 3टासोआथ' एसे जानो हागौ बायदि मोनदां जानाय लोंनायबो खालामदों नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो आङो माने नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा माखासे संनायफोरखौ आइटेमखौ बबाव संखोथाय बेखौथ' आं मिथिला दायो बबाव संदोंथाय कद बनायसे जानो बुन्थि कद बनायसे घराव आं दायो संनायखौ एसे दिन्थिनि र' बबाव संदोंथाय बिस्रा बिराद बुरजा ना मानसिया फरियाला आं दा इसोरो एसे खालामबोथोंसै र' आं दायो थांनानै दायो खिन्थिफैनोसै न'खौहाय नोंथांमोना थांबाय थाबानो जाबाय ना नुदोंना बिस्रानाव दाउआ नै बयलारा ओरैबायदि बयलार दंखायो माने बयलारबो दाननाय जायो नालाय बिस्रा नुदों दा नै माने रोजानो होथेदों नालाय मोजां नुवासै आं नै बयलारानो बयलार माने बिस्रानाव सोरबा नांगौ माने गथायैबो लांनो हागोन बा सोरबा माने गोथाङैबो बा गोदानाबो लांगोन आरोखि हरनो हागोन ओइ धनि आस्ते होद दाउआसो बिरलांबायलै आंखौ गिनानै आं ओरैजाय फैदोंमोन नै बिस्रा माने ओंखाम जाग्रोबाय माने बिसोरबो सानसे माने दखानाव थायो नालाय नै बिसोरना ओंख्रिया नै एकदम माबासो खोमा हाजोन दासो नायो हाजोन ना सु गैया जायाखैनो जाया आंथ' बे हाजोननाखौ जानो हायालै गायदासो नाय देता दासो न' नै इसोर जाहैबाय माने हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टार आखाइ फारसेजों जालायदों खोमा ना 2टा हाथ लगन खासे माने मासथु बे माने मास खामो ना जाने गायदासो न' ना जाने सिनियर एकदमबारे ओरैबायदि जादों माने आयु हाबाब माने नै सासेया बेयाव एसे गोजान मिलायलायनाय जादों आरोखि नै बेलाय मा बुस्थुलाय एलकुएल ना ओमफ्राय माने र' आङो थांनि ओरैजाय सासेया मा बानायदोंथाय बेखौ एसे खिन्थिसै आं हनै नोंस्रा अरावसो संदों माजोन मानसिफोरा गेसाव संनांगौब्रा ओमफ्राय बोरो माबा मोनसे एवनायलाय बेदरालाय नैबे आरो बेदरा बेबो ना मोननैथार नै बिसोर न'आव आरो आं दाख्लैबो बिसोरनाव फैनानै मोनसे भिडिअ खालामखांखाबाय बिसोर माने फुङावनो थाङोना बेसोराफ्रा दासो न'आव फैबाय मोनाबाय ओंखाम जाफैबाय आरो बिसोर जाग्रोबाय जों एसे गोबाव जासिगोन नालाय टेस्टि होसे ना Bukan Masaru Jika, tasty. Jika he? Oh, Jika. Jika? Deh. Notun sabji no? Nang naku zamara? Naku saya? Saya na? Mana?
सुवालाय बिराद सुथायोलै ना सुथारा ना नै आङो दायो जानायखौ एसे दिन्थिबाय ना ओमफ्राय दा आङो ग्रोब लेखायाव फैफिनलायबाय नै लेखाफ्रा टेबोला ओरै जिरायबाय जोङो माने मोजां हिसाब हिसाब खालामसिन आरो मानि थाखाय ना आं लास्टआव दिन्थिसै नोंथांमोना आंजों थांबाय थादो ओइ नै बिसोर मा खालामदोंलाय কি বনাইছ বাপ মাপ মশলা আয়ো মোদুমজोब्बाय কি বনাবে তো পোলার মাংস ए भगवान बे जाहैबाय जिरा मस्ला मा मा होदोंलै हाबाब मिथिसिगौलै गावसोरसो मा मा होदोंलै मा मा होदोंलै itu dalit dim তাৰপিছত এখিনি গুটেখিনি নিদিও অলপমান দিম আৰু नै माने आंथ' बिदि बारा मस्ला थस्लाखौ बारा मस्ला आंथ' बिदि बारा मस्ला सस्लाखौ आं जानो हायालै मोनामनानै गेस जाखाजोब्बाय आंना नंगौ आं बिदिखौ जानो हायालै रायजोआनिसो কি কৰিম रायजोआनिसो न एकदम बे खासि मांखौसो मोजां इदिया जानो एकदम बिदि हिनजाव मानसिफोरा बिराद खामानि थामारोलै ना माइकि माने बहुत काम এইবিলাক কোনে কান্দি আছে ইয়াত কেলে কান্দিব দিছে नै मानसिफोरा सोरबा सोरबा अबस्थाखौ नायदो नै मेगना सासेनि उन्दुदों उन्दुदा उन्दुदों खोनानै सासेया अबस्था गैला नै बायदि उन्दुदोंना सासे जाला हनै थिनथ'बाय खोमा दायो टाइमा बेसे जाखोलै हन्दा ओइ सासन हालु टाइम किमान हल 22,000 नै हाजार हिसाब আহিব লাগে 22,000 আহিলে এতিয়া কিমান আছিল তো 41 আছিল 53,000 फै जोङो दायो खैथा जाखो नुबाय दा दायो नै 11 बाजिबाय 11:24 औ 11:45 माने 12 बाजिनोसै आरो दाबो माने जोबाखै ओमफ्राय दाबसिम माने जानाय लोंनायबो जायाखै आरोखि जेब्लासिम माने जाया अब्ला जेब्लासिम माने बे हिसाब खिथाबा मिलाया थब्लासिम जों माने जानाय लोंनायखौ जाथ'आ आरोखि जाथ'आ इटाने माने मा खालामो दा আমার পয়সাটা আমার জেনেবা এই জুনটো কেস বাছিছিলে ন কিমান টোটাল আমাৰ কিমানটো আছিল ঠিক আছে ইমানটো আমাৰ এই পয়সাটো ইমানটো আছিল ধৰি লওক আমি গম পালে আপকামিং পয়সা লগত দেই এই আপকামিং পয়সা লগত আমি ইমানটো পয়সা আমি হিসাবটো উলাই পিনি ইয়াৰ পিছত ইয়াৰ পয়সা এটা আমি কালেকশন আহি আছে তো দি আছে তো ন এটা অনলি ফুল মটিৰ ইন্টারেস্ট পয়সাটো প্লাস হ'ব ইয়াৰ দেই বাৰকে পৰা দেই আজি মানে ইমান ডেট আজি ডেটৰ তাৰিখে অনে বাৰকে পৰা মিটিং 5 ৰাউণ্ডৰ আগত বাৰকে পৰা নাই না খেলৰ পইচা বাসু 12 বাজি গ'ল বাসু ঠাকুৰ পাই এইজন सा কেনকা হৈ আছে এই মাথা ওচৰত এই খৰसायाव दै लानानै बायदि फैसाबो नै फैसाबो ओमफ्राय बेयाव नै जा बायदि उन्दुबायलै बे आयौ हाबाब सुइथिनोबो सासेबो मा बोरजेलै नै जाला सासे आरो नोंखामखौनो जाथारला मा लादों खोन्थालाय बेखौ बैयो मा बुस्थु खोन्थालाय बैयो मा बेखौ मोनलोङा जायो जेबो फैया लोंनो हाथारला होनलाय एकदम लोंथारनोसो नांगौ होआना लोंनोबो लोंनो नागिरबा रागासिनो मानसिफ्रा जोबैखाय होआखै मानो बुंबाय थाखो लोंनांगौलै हाथारला होनलाय नै हिसाबफ्रा माबायदि नुदोंना नै लेखायाव एकदम बहियाव हिसाबानो हिसाब हाबाब बिदिनोबो दायो जोङो फैयै सोरांबाय सोरबा नै गैला सेवजोब्बाय नुदोंना नै बिहारियाबो सेवबाय बाला बिहारि दै ठाकुर बे माने खानाय सिनग्रा मानसिफोर नुबा सिनायखागोन ओरैजाय नै ओमफ्राय दायो माने लास्ट माने बे साहा बेदरबो जाबाय ओरैजाय गिलासफ्रा खालि जाजोब्बाय नै ओरैजाय ए फंबाया दासो सिखारबाय ओमफ्राय नै बे जाहैबाय बिनि न' नालाय बे दासो माने लाल साहा बानायना होदों जाहैबाय साहा टाइमा खैथा जाखो दे आं खोन्थासै दे दायो ओरैजाय नै सासेयाबो सेवबाय जों न'थारसै माने सेवैया जों साब्रैया नै दायो जाबायना 4:55 नुदों दा हरसे खालामबाय आरो बेसे गोबाव जाबावगोनथाय बेखौथ' मिथिला आं माने सोरांजासिम खोन्थागोन होनदोंना नोंथांमोना थांफाबाय था आरो बेसेबां गोबाव जाबावो ओमफ्राय जों माने दासिमबो जोङो ओंखामखौनो जायाखै ना मा खालि जानां माने আমি যোৱাকালি কি বুলি আজিতো 30 তাৰিখ 30 তাৰিখত ৰাতিপুৱা 9 বজাত ভাত খোৱা এই মই 7 বজাত খাইছো
9টা বজাত খাইছো মই 7টা বজাত খাইছো এতিয়া আজি 30 তাৰিখ 6টা বাজিবলৈ হ'ল 6টা বাজিলেই আৰু 6টা বাজিব আৰু এতিয়া 6টা বাজা নাই বাৰু বৰ্তমানলৈকে এতিয়া 5টা হ'ব 5টা মানে মুঠতে 7-8টা মান বাজিব বাজিব ओंखाम ओंख्रिबा गासिबो मोननानै रेडि खा थेवब्ला माने जों माने टाइमा जोंना जायासै थांफाबाय था नङा होमबा ओमफ्राय जों दायो जानायखौ एसे खिन्थिनोसै सोरबा माने उन्दुनानै मुगानाय माने हरसे उन्दुबाय जों खिन्थु जों उन्दुवाखै आरो ओमफ्राय नै सोरबा गन्थं गाबबाय गन्थं गाबबाय सोरबा नै दारमासिन दाबो जोबा आयो बाबा गैला ओइ मरिले सुदुर भाइ ओइ मरिले ओइ मासु सुदुर भाइ किक माराने या मरिले 50,000 मरिले 50,000 नुलै गास्त्र हे उदित कुरिम गेला এতিয়া কি হল ওই হারামি বুটবক ৰাতিটো শুইলৈ পিনি এতিয়া একদম হুৰু কৰি আছে তালা তো হুবু দিয়া না তো হুবু না সালা सोरांबाय दायो नै जांख्रां जाबाय नुदोंना गासिबो जों दाबो दं नै लाल साहा लोंलायबाय सोरांनायनि फुंनि आरो बेरे फुं जानि वा एकदम बेबो मोदै माने हरसेथ' उन्दुनो मोनखायासै नालाय नै दाबो माने प्लास माइनास खालामबाय दङ दाजाब दानख' आरो ओमफ्राय माने ओंखामाथ' गैखाला दहाय एसे खिन्थिखाबाय आङो फुंसे रावबो माने हरसे ओंखाम रावबो मोनजायासै उपाय गैया बिदिनो थानांबाय आरो बेसे गोबाव जागोन बेखौथ' मिथिया ओंखाम ओंख्रि संनानै मोनखाजोब्बाय आरो ना थेवब्लाबो माने जानाय लोंनायाथ' जायासै माने दाजाब दानख'नो दाबो जोबाखै नालाय दाहाय माने खैथासिम आरो जाबावगोन बेखौथ' मिथिला बेफोरबायदिनो हरसे माने दाजाब दानख' खालामनायाबो माने बिराद गिदिर बाथ्रा आरो আমি थांबाय था আপকামিং পইচাটো ডাইৰেক্ট ধৰি দিম আৰু না আপকামিং পইচাটো লৈ যেনেবা আমি টোটেল পইচাটো ধৰি দিম একেবাৰে দে दायो फैयै लास्ट एन्डिं जोब्बाय दायो टाइमा जाहैबाय बेसेबां नुदोंना 7:21 जाबाय दे फुंनि मर्निं माने उपाय गैया हराव जों हरसे खालामबाय हरसे खालामनानै दायो माने फाइनाल डिसिजन जाबाय ओमफ्राय माने नै सासेया फैसा सानबाय नुदोंना नै बेफोर जायो फैसाफ्रा नै नुदों दा एसे खोन्थानो दं फैसाखौ खम आरो ना दायो माने सोरबा फैसाखौ बख'बावगोन आं माने गासै फैसाखौ देखायला लिरनायफ्रा नै एकदम फाइल पत्र सोरबा उन्दुबाय सोरबा नै दुगैबावसो लानोसै नै माने दा फैसा राननायखौहाय जों माने गासिबो बिसोर नायजोब्बाय आरोखि इसोर न'नि गोजा जों माने हरसे थाबाय नालाय बिथांमोना उन्दुनायावबो एसे प्रब्लेम जाबाय जोंबो एसे गोसा रायलायनाय जाबाय नालाय बिसोराबो माने उन्दुनायफ्रा बारा मोजां जायासै बायदि मोनदों आङो नै फिसाजो दावरावथार नै बे सासे आङो माने बेखौनो खिन्थिबाय आरो ना नोंथांमोननोहाय वाव माने दाख्लैबो आं खिन्थिखाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय बेबायदि नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजारसे लाइक आरो शेयार खालामना होदो आं बेखौनो नोंथांमोननि दिनैहाय मोनसे फिसा भिडिअ लाना फैलायबाय बे जाहैबाय जोंनि माने दखानि घन्टानि मोनसे बिराद गिदिर माने दाजाब दानख' खालामनायमोन आरो ना थांनाय बारावबो आङो माने बेनि दाजाब दानख' खालामनायनिनो नोंथांमोननो एसे खिन्थिदोंमोन ओमफ्राय दिनै नै बिदि माने फैसाखौहाय माने बैसागुनि आरो ना बे जाबाय बैसागु जानो थाखाय जों माने एसेसो राननाय जादों सासेयाव बारा नङा 60-70सोल' जादों आरो ना 60-70 रोजा बिदि राननाय जादों ओमफ्राय माने जोङो दा गासै 8 जन मानसियाव जुदि माने 70 रानबाय आरो 70 मा होनो बेखौ बैसागुनि थाखाय आं बेखौनो दिनै नोंथांमोननो खिन्थिबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजारसे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौहाय नायो आरो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुकआव नायो फेसबुकखौबो आङो अननानै फल' आरो शेयार खालामनानै होनो थाखाय खावलायबाय उनाव मोजां भिडिअ लाना फैबाय थानो हायो आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोननि सिगाङाव अके बाय बाय